Hello everyone, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै। आंबो मोजाङैनो दङ। बिनिफ्राय दैबानायाथ' दा गैला, रानजोब्बाय दै लोमनाया। बिनिफ्राय दायो बिराद खामानि ओंखारनानै दङ आरो बेखौनो आं दिनै मावलांनो नागिरदों। नोंथांमोनजोंबो शेयार खालामलांनो होननानै भ्लग लाबोनायाथ' बे साननैसोआ गोबावदोसो लाबोनाय जानायनि थाखायनो आङो बेफोरखौनो एसे देखायनोसै होननानै आङो भिडिअखौ लाबाय आरो दायो आङो बिराद खामानिफोरखौहाय मावजोबनानै लानोसै मोनसे मोनसे। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। दै बानाया रानजोब्बाय, दायो गोदान खामानि दिहुनना होलांबाय, सान्दुंबो दुंखाबाय। एन्ड नै जि सुनो नागिरदों, मा बाबानि गानस्लायना दोननाय एन्ड आंनि आरो जेनायदानि माखासे दंबोयोमोन, आं बेखौ आधा सुखांखाबाय। ओमफ्राय अखा हाबाबो आं सुबाय थाखादो। एन्ड दायो आं फिल्टार सुग्रोना लानि, माने बेवहाय ओरैबायदि मैला जानानै दङ आरो एम्बु हाबनानै दङमोन, एम्फौफोरबो दंमोन। बेनि थाखायनो बेखौ सुना लाग्रोनानै जिखौ सुगोन आङो। ओमफ्राय दैयाबो खम गनाय जाखादोंमोन आरो बेनि थाखायनो सुग्रोना लानोसै बेखौ, बिनि उनाव जि सुनोसै। आरो नै बिथिंजाय माने ओरैबायदि लेथ्रा जानानै दङ, बेफोर लोमजोबदोंमोन नालाय, बिनि थाखायनो लिरफिनजोबनांसिगोन। दख'नाखौ सुखांबाय एन्ड नैबेखिनिया मैया सुनायमोन, बेलासि सुदोंमोन आङो, बेखौ फोरानखाबाय। नैबेयावहाय दिरुं खानानै होबाय, थोनाय नङा नालाय बिनि थाखायनो। ओमफ्राय नै सेथ्लायाबो जोंहाना ओरैबायदि जाजोब्बाय, माने बिदिनो खामोन अखा हानानै बांसिन जाबाय आरो दैबाना जानानै। ओमफ्राय नै बिथिंबो अबस्थायानो गैया जानानै दङ। आरो नै लोगोफोर, जोंहानि न'आ बिदि जानानै थाजोब्बाय, गब्र'नानै दङ। बेखौ दाहा होनानै गोदान लिरफिननांसिगोन दिनै। बिराद खामानि दिहुनना होलांबाय दैबाना जाना। नै इसुङाथ' नायथावथारानो गब्र'जोब्बाय, माने बै बिथिं
जिफोरानो मुसिजोब्बाय सुबाबो मुसियो सुवालासिनो दोनबाबो मुसियो आलनायाव दोननायफोरानो मुसिजोबना थाजोबदों आंहा गस्लाफोरा दिनै दानाबो गस्ला मोजांफोरानो मुसिजोब्बाय जोंना सुवाबाबो जाया आरो सुवाबाबो मुसियो सुबाबो मुसियो मा खालामनो दा उपाय गैया गारिनाबो मा जाखोथाय थांलाय फैलाय जागासिनो बिराद मेंबाय लोगोफोर एकदम गरमजों थानोनो हायाखै एकदम अखाबा अखा एकदम अखायानो जाबाय थादों ओमफ्राय सान्दुंबा सान्दुं गरम थानाय बिदि जागासिनो आरोना बिराद गरम हाव हाव मोनजोब्बाय एकदम ओमफ्राय जि सुनाया आधायानो जायाखै आं जिखौहाय जेन थेन सुखांजोब्बाय लोगोफोर बिनिफ्राय दायो 12ता बाजिखाबाय बे जि सुनायावनो ओमफ्राय दायो ओंखामखौ संग्रोनोसै सानजौफुनि ओंखाम संखांनासो आं न'खौ लिरसिगोन आरो लोगोफोर नैबेखौहाय आङो लिरखांबाय लोगोफोर बेखिनिखौ लिरग्रोखांबाय बिनि उनाव दसे जिरायदोंमोन आङो बिनिफ्राय नै बेखौ लिरगासिनो दायो बे मोनसेखौ लिरनोसै बिराद मेंखाबाय लोगोफोर आरो इमान बुरजा लिरनो दंबावो इसोर खर'आनो गिदिंजोबखालायबाय आङो न' लिरखांनानै ओंखाम जाखांनानै दुगैखांबाय दायो नै गोलोमफिनजोबलायबाय दासो दुगैखांदोंमोन आं एकदम क्रिम फोनबाय गोलोमजोब्बाय आरो बिराद गरम जाखाबायलै अखाबा अखा एकदम गरमबा गरम जागासिनो मा खालामबावनो ना ओंखाम संनोबो ओरैबायदि खस्थ' जायो गरमावहाय लोगोफोर अब्लाबो संनांसिगोन आरोना माथो खालामबावनो सङाबा बोरै मोनजाबावनो बिनिफ्राय लोगोफोर जेनायदानि मोनसे पार्सेल फैनो दंमोन आरो नाथाय फैयाखै 21आवनो फैनो गोनांमोन बिनिफ्राय अखा हागासिनोमोन नालाय दैबानाबो जादोंमोन बिनि थाखायनो 24 दिनै 24 खोमा 24 डेट होदोंमोन नाथाय दिनैबो फैयासै फैगोन ना फैलालाय मिथिला केन्सेलबो जायाखै जानायालाय बिनिफ्राय माला फैगोन मिथिला आरो दा दिनैनि डेटमोन आरोना 21मोन ओमफ्राय बारायना होनानै दिनै 24मोन आरो नाथाय दिनैबो फैयासै माथो कलानो फैयाखै ओमफ्राय फैगोन ना फैला मिथिला आं बे बुस्थुखौहाय गामि लायनो दखान सकावहायनो नागिरदोंमोन जोंनियावहाय गैया बिराद नागिरबाय आं खननै खनथामसो थांनानै नागिरहैबाय नाथाय गैया जोंनियाव बिनि थाखायनो अर्डार खालामनो गोनां जादों प्राइसआबो एसे बुरजा गोलैहैयो आरोना माने जोंनि लकेल मार्केटनिफ्राय अनलाइननिया बांसिन माबा गोलैयो आरो प्राइसआ बिनिफ्राय मुसलफोराव थांनोबा आरो गोजानद्राय जाहैयोना बिनि थाखायनो अर्डारखौनो खालामदोंमोन आरो दासिमबो फैयाखिसै नेगासिनो जेनायदायाबो नेगासिनो ओमफ्राय बे बुस्थुआ मा बुस्थु आं नोंथांमोननो दा खिन्थाथ'ला फैबाथाय जुदि फैयोबा आङो आनबक्सिं खालामनाय भिडिअ लाबोगोन आङो थ' नोंथांमोना बेयाव नुगोन आरोना लोगोफोर आं दिनैनि भिडिअखौहाय बेखिनियावनो फोजोबनोसै आसा खालामो नोंथांमोनखौहाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन होननानै बाय बाय लोगोफोर